आंध्रस ता नाइतो के फिया दरा बुझा आंध्रस मांगला बुझिका आंध्रस मा पुनो हाय पुनो बो आंध्रस न मारि हिंगाय बीजेपी सिनी बुबाग्रानि बिनि बायसि जे पासनाय सिनु जा पासनाय बुबाग्रानि बिनि बीबीसी तीव्रा मोथा हाय पुनो सिम्बल का सिनी बीजेपी नरगुल जन आंध्रस नाइतो तो हागाय आंध्रस नु याव हे आंध्रस करिका ते कुबुनि जागा रिकिना मुतिका बुलता काम खा बुझिबे किना ने आंध्रस सारा तंगला जों आंध्रस बो दाबो आईपीएफ नि मार्क तो दाया दिबा दाबो करे आंध्रस बो करे शुद्ध मार्क तो बीजेपी नि पद्मबुबा थानचा मन हो थानचा थानचानि मारि बीजेपी जतनो बीजेपी न भोट दिबादि भोट दिखागाय मनो चिनि आंध्रस मनो चिनि दाबरक मनो चिनि बीजेपी जतनो थानचा एकसंगे जों ताबुक मिलुय सामुं थांनाय जों वो जगह जों कमिटि खानाय वा ट्राइबल जों कमिटि खायखलांनाय उ भूत जतनो मिलिहुय केबो आं आईपीएफ आं बीजेपी आं ति प्रमोद हानिया जतनो थानचा थानचानि मारि सामुंना थांनाय चिनि बुबाग्रा समाज जों थानचा चिनि कोनो साको चिनि वालाय काज्या करै नरबो तलावा वालाय काज्या करै होनना लांनाय बुझिबाय किना नै तलावा वालाय काज्या करै कोन वालाय काज्या करै जे वालाय चिनि बिरुद्धे जे वालाय मने खने बो सीपीएम चिनि बिरुद्धे जे लड़ाई खेनाय थानचानि मारिनो जे लड़ाई खेनाय जे वालाय बुलायनाय तंगायनाय बनो जों मने खने सीपीएम होनै तंनाय जों महेंद्र बाबू चिनि बीके मलसम वाथ्राय मलसम चिनि उजानि कमल गलय जों जतन थानचा जों वालाया जों माइखलाय थानचा जों माइचालायनाय नर खैतां वालायनाय जों से जागा माइखलाय थानचा चालायनाय नर खैतां वालायनाय नरबो वालाया नरबो माइखलाय थानचा माइमा चालायनाय जतनो माइखलाय थानचा माइमा चालायनाय हुनकायसे थानचानि मारिनो जों अनेक आगुनाय सदो चिनि वो लोकसभाया चिनि बुबाग्रा सह चिनि लोकसभा सिमिया चिनि थानचा अनेक 100 बछरनि चिनि किचिं कामाय उना नांनाय हुनकायसे जों थानचानि मारिनो चिनि तिप्रसनो अनेक आगु गैलांनाय बुबाग्रानि माइचानो कोनो अबाब दत नर सादि बुबाग्रानि रांनि अबाब दत नगनि अबाब दत गरै किन्तु चिनि तिप्रसनि बागै बो फाइखै दङ कुछ ना कुछ देगा हन सामने चिनि बर रंग बागै तुबि फाइका नरक इलेक्शन नि बा परे लोकसभा नि परे बुबाग्रा जे खाइमानि मनि फल नुगन नरक फल नुगन नरक इलेक्शन नि परे যখন লোকসভাनि পরে রেজাল্ট মানে পরে প্রধানমন্ত্রী ভারতবর্ষের প্রধান নরেন্দ্র মোদি ফাইনাই তেসা 400 পারুই ফাইনাই ফাইমাनि পরে মনি ফল ফাইনাই আপ্রকাই बुफां कायगां का दिल्लीवा बुबाग्रा आप्रुकाय फल दिनानि सुरु खाइसिना